गिबियावनो 12थि बोसोरारि बावखुंग्रि फोरबोखौ खुंनो लानाय बिटिआर सरकार, बेयाव बिटिआर सरकारजों दानानै होजानाय बानजाय आफाद बिथांमोननिसिम साबायखर बावहरग्रोबाय। दिनै 13 एप्रिल खालि नै दा सोलिबाय थानाय दोरोङारि संनाय ओंख्रि संनायनि बिजिरगिरि हिसाबै जोंखौ थिसननायनि थाखाय जोङो साथाम, आदा बिजल बसुमतारी, आं आरो सासे दंबायो, जों साथामनो दोरोङारि अनला ओंख्रि संनायनि बिजिरनाय बिबानखौ होदोंमोन। गासै 20था हान्जानि अनला ओंख्रि संनायखौ जोङो साखिनायबाय। साखिनायनानै जों बेयावहाय जा रोंगौथि मोनबाय बा गियान मोनबाय जे गोबाङानो अनला ओंख्रिखौ संनो रोंगौ, नाथाय अनला ओंख्रिनि बेखेवथिखौ होनो रोङा। गोबाङानो मिथिगौ अनला ओंख्रिया बर'फोरनि दोरोङारि मोनसे ओंख्रि, नाथाय बियो बोरै फैदों बेखौ माने खेंफोरथि होनो गोनो गोथो मोनो। गोबाङानो रोखायै खेंफोरथि होनो हायो। गोबाङानो मिथिगौ जे माने बर'आ बर' माबा अनलाया बर'नि दोरोङारि ओंख्रि, नाथाय बिनि हारिमुवारि बिथिंनिफ्राय बिनि बिदिन्थि होनो थोनोब्ला सोरबा सोरबा मोजाङैनो होनो हादोंब्लाबो सोरबा सोरबा बेखौ होनो हायाखै। जायखियानो जाया मानो, दिनै जाय हान्जाफ्रा जा जगार लानानै अनला ओंख्रि संनायनि बादायलायनायावहाय बाहागो लानो फैदों, गासैबो हान्जानिसिम जोङो बिजिरगिरि बा बिसारगिरि जानानै साबायखर आरो मदद बिथांमोननो हरबाय। बान्थाया सोरबा सासे सानैया मोनगोन एबा हान्जासे हान्जाया मोनगोन। जेसेबां गोथाव जाया मानो गासैबो हान्जायानो बान्थाखौ मोनजोबनाय नङा। गासै सेथि, नैथि आरो थामथि बान्था मोननानै 20निफ्राय 13 दानख'ब्ला 17 हान्जाया बान्था मोननाय नङा। आं बेखौल' खावलायगोन जे जाय हान्जाफ्रा बान्था मोनदों, नोंथांमोनहा माने आवगायबो सिगांबो बेयाव जेरै नोंथांमोनहा संनायनि रोंगौथिजों बान्था मोननो हाबाय, आवगायबो। आरो जाय हान्जाया फेलें जाबाय, बिथांमोनहा गोसो बायनांगौनि नारभास जानायनि बाथ्रा नङा। नोंथांमोनहा बान्था मोनाखै बे नङा जे नोंथांमोनहा बे हाबाफारिनिफ्राय जानखांनानै थानांगौ। बान्था मोननाय मोनैया जायखियानो जाया मानो, नोंथांमोनहा जायफोर बादायगिरि हान्जाफोर अनला बर'नि दोरोङारि ओंख्रि अनला संनायाव बे आखा फाखा रोंखा राखा, बेखौ नोंथांमोनहा दिन्थिनो हाबाय। आरो अनलाखौ बर'निनो दोरोङारि आंगोथार ओंख्रिनि गेजेराव मोनसे होननानै नोंथांमोनहा मिथिगौ साननानै माने बिनि गियान दङ, खेंफोरथि होनो हायाब्लाबो बेनो जाबाय नोंथांमोननि गावनि हारिखौ गावनि हारिमुखौ मोजां मोननायनि आरो गावनि हारिमुजों नांजाबनानै थानायनि मोनसे गोसो जिलिर। जोबनायावहाय आङो दिनै देग्लायनि बे बावखुंग्रि फोरबोआ गाहामैनो जोबलांथों आरो बे बावखुंग्रि फोरबोआ गाहामै जोबलांनायनि थाखाय जोङो बोथोर बिगियान माने बोथोरखौ दैदेनग्रा आनान गसाइ इसोरनिसिम जोङो खुलुमनाय आर'ज गाबनाय थाहरबाय, जाहाथे इसोरा दा हरसेनि बोथोरखौ मोजाङै लाखिथों आरो गाबोननि दिनावहाय सारा आसाम आरो नांजाबनाय रायजोफोरनिफ्राय बे बावखुंग्रि फोरबोआव बाहागो लानो फैनाय माने बाहागो लागिरिफोरखौ गोसो गुदुङै बाहागो लानो थाखाय सुजुग होथों। बेनिखायनो आङो आनान गसाइ इसोरनावहाय दा हरसेनि बोथोरखौ गाहामै लाखिथों होननानै आर'ज गाबहरनानै आंनि सुंद' खेंफोरथि बेयावनो फोजोबबाय। जोङो गासै मोनद'सो आयदायाव जों लादों। प्रथम जोङो मेगननि नोजोर, ओंख्रिनि गाब बेयाव जों नायदों। नैथियाव जोङो गन्थंनि नोजोर, मोदोमनाय बेयाव जों नायदों। थामथियाव जोङो सालायनि मोन्दांथि, गोथाव बेयाव जों नायदों। बेनिफ्राय जों नायदों जे प्रेजेन्टेसन, बेखौ संनो थाखाय माने मा मा मुवा बेसाद नांगौ बेखौ जों नायदों। बेनिफ्राय जोङो संग्रा हान्जाफोरनि हारिमुवारि टेलेन्ट एबा रोंगौथि बेनि सायावबो जोङो माने सोंथि थिखांदों एबा बेखेवथि जों बिदों। दा बेफोरखौ ज' दाजाबनानैनो मेगननि नोजोर, गन्थंनि मोन्दांनाय, सालायनि मोन्दांनाय आरो बिथांमोननि मेलेमारि बेखेवथि एबा टेलेन्ट प्रिपारेसन आरो हारिमुवारि बेखेवथि बेफोरखौ जों ज' सरजाबनानै। जोङो दाजाब दानख' खालामनानै नाम्बार होबाय आरो बे नाम्बार होनानै जायनो बांसिन मोनो बेनो सेथि, बेनिफ्राय नैथि, थामथि बान्था मोनगोन। बेनो जाबाय फोरमायहरनाया। 12थि बावखुंग्रि फेस्टिभेलनि दिनै बे जोंनि बर'नि दोरोङारि ओंख्रि संनायनि बादायलायनायाव आं बेहाय सासे बिजिरगिरि महरै दंफैयो। जोङो पार्टिसिपेन्ट्सआ एबार बिराद बुरजा, गासै 20 पार्टिसिपेन्ट्स दङ आरो गोजान गोजाननि पार्टिसिपेन्ट्स फैदों। सिगाङाव जों खालि लकेल पार्टिसिपेन्ट्सखौनो नुदोंमोन आवगायनि बोसोरफ्राव। देग्लाय नाथाय गोजान गोजान सेरफांगुरि बा बेफोरबायदि गोजान गोजान जायगानिफ्रायबो फैदों। आफ्लानि, बेराग्राम, गोजान गोजान जायगानि पार्टिसिपेन्ट्स फैदों। जोबोद मोजां बाथ्रा। आरो बयबो गावनि संनाय खावनायाव जे रोंनाय बेखौ दिन्थिफैदों। जोबोद मोजां जादों। जोङो मोनसे सबाय साम'खौ जों साखिनो मोन्दोंमोन। नुनो मोन्दों जे गोदोनि दोरोङारि जेरैबायदि जोंनि बर'फ्रा सबाय साम'खौ जाबोगासिनो दङ, बेबादिनो संगासिनो दङ बर'फ्रा। बारा गोदान बेबादि जायाखै सबाय साम'। खायफा एसे माने पात्ला सङो, खायफा एसे घन' सङो, बेल'। आरो मोनसेल' आं जिनिस नुदों जे खायफा खायफा आथिखालाव सबाय साम'आव एसे साम'आ खारनो हागौ साननानै आथिखालाव बिदिनो गरम मस्लाबो एसे होनाय जों नुनो मोन्दों। खिन्थु दाबो नुनो मोन्दों जे खायफा खायफा होदों, खिन्थु बांसिनानो होआखै। खिन्थु दाबो जों नुनो मोन्दों जे गोदोनि रोखोमैनो संदों। जोंनि आइमोनहा, जोंनि आनैमोनहा माबायदि सङोमोन, बेबादिनो थावनायखौ जों मोन्दों। सबाय साम'नि अनगायैबो मा मा आइटेम बे बादायलायनायाव होनाय जादों? बे बादायलायनायाव गासै मोनब्रै दङ: सबाय साम', अनलाजों दाउ, नारजि अमा आरो गोखा गोखै। दा साखिदों जों, गुबुनखौबो जानाय नायदों। मोजाङानो संदों मानसिफ्रा आरो जोबोद गोसो होनानै संदों। संनायल' नङा, माने प्रेजेन्टेसनाबो बिराद मोजां जादों। गोबाङानो बे मैगं मैलाफोरखौ मोजाङै एखेबारे चार्ट बानायलायनानै माने बिराद मोजाङै डिसप्ले खालामदों। आरो बेबादिनो बांसिनानो माने 101 मैगं मैलाफोरखौ बुथुमनो नाजादों। आरो खायफाथ' बिनि बांसिनबो, बबेबा मोनसे टिमा बिनि बांसिनबो मैगं मैला बुथुमदों। बे जोबोद मोजां बाथ्रा। बे फोरबोखौ लादों, नोंथांनि फारसेनिफ्राय मा बुंगोन? बेबायदि बादायलायनाय हाबाफारिया? गोनांथियाथ' दङ, मानो होनबा बेबादि फोरबो जायोब्ला जोंनि आइजोफ्रा संनाय खावनायाव गोदोनिखौ माबोरै लाखिलांबाय थानो हागोन, आनपलुटेड फर्माव माबोरै गोदोनि बादिनो लाखिलांबाय थानो हागोन, बे जिनिसखौ सोलोंगोन। आं दिनै नुदों गोबां पार्टिसिपेन्ट्स दं, सिख्लाफोरबो संदों। थ' बिसोरबो बिदिनो रोंलांगोन। आरो बेबादि ट्रेडिसनेल जानाय लोंनायनि बादायनायखौ जानांगौ होननानैनो आं सानो। जेरै दिनै बाहाय ओंख्रिनि बादायनाय जादों, थिग बिदिनो दमासिफ्राव जोङो फिथा सौराय एवनायनिबो जों बादायलायनायखौ होनो हायो। मानो होनबा बेफोर मोनसे मोनसे आर्ट। बयबो रोङा, बयबो गोथाव संनो रोङा। जों साननो हागौ जे अनला ओंख्रिया बर'नि मोनसे बिराद कमन ओंख्रि आरो बे अनला ओंख्रि, नारजि ओंख्रिया जोंना जिआइ टेगबो मोनबाय। खिन्थु आं पार्सनेलि बुङो जे अनला ओंख्रि संनाया मोनसे बिराद गिदिर मोनसे आर्ट। बयबो गोथाव थाव होनो रोङा बे अनला ओंख्रिखौ। जायखिजाया बेबायदि बादायनाया जानांगौ, जाहाथे जोंनि इयुन जोलैयाबो बे जिनिसखौ सोलोंनो हायो। गाननाय जोमनायखौबो नोजोर होनाय जादों नामा बेबायदि? गाननाय जोमनाय माने? ट्रेडिसनेल गाननाय जोमनानै बाहागो लानायखौ नोजोर होनाय जादों। जोंखौ बेहाय बाहागो लानायाव जोंनो जेबादि मा मा सायाव नायनांगौ बेखौ होदों। बाहाय गाननाय जोमनायनि जेबो बेबायदि गैया। नाथाय मानसिफ्रा गोसो जानानै गावसोरनो ट्रेडिसनेल गाननानै फैदों। बैसागु बोथोरावथ' बयबो बेबायदिनो गानखायो, गोमो दख'ना, गोजा सादोर गाननो बयबो मोजां मोनखायो आरो बिदिनो गाननानै फैदों। नाथाय बेबादि जोंनि कम्पिटिसनाव बे ड्रेसखौनो गाननानै फैनांगौ बा बेनि थाखाय एक्सट्रा मार्क दं, बेबादि गैयामोन। खिन्थु गाननानै फैदों गोबाङानो, मोजां मोनदों।